खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' SM आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि आपडेटआव दं लोगोफोर, बर' हारिनि निउज पर्टेल बड'लेण्ड रादाबनि गाहाय मावख'खौ फैगौ 1 एप्रिल 2021 खालाराव बेखेवगोन होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों बड'लेण्ड रादाबनिनो गाहाय सुजुगिरि बिथां मैखोम बसुमतारिया। आरो बिथाङा मोनसे जोबोद गोजोनथाव रादाबबो फोसावफादों। बेजों लोगोसेनो जों बयबोथ' मिथिखायो जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो आरो मोनसेबो टिभि निउस चेनेल गैया आरो बड'लेण्ड रादाबखौ थाबैनो टिभि चेनेल खालामनो थांखि लाबाय होननानै बिथाङा फोसावदों। बेयो जों बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव रादाब। आसा खालामो बड'लेण्ड रादाबा थाबैनो टिभि निउस चेनेल जागोन होननानै आरो बेखौ मिजिंथिबाय। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे नैथि खौराङाव। जायफोर बर' सावथुन मुलुगाव फाव खालामनो गोसो दं बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि बिथोनगिरि एबा डाइरेक्टर मोगथां बसुमतारी बिथाङा ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों मोनसे रादाब फोसावहरदों। बिथाङा बुंदों, जुदि सोरबाफोर बर' सावथुनाव फाव खालामनो मोजां मोनोब्ला एबा गोसो दङब्ला बिथांजों खौरां लानो हागोन एबा कन्टेक्ट खालामनो हागोन होनना बुंदों। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय मोगथां बसुमतारी फेसबुकआव। आं स्क्रिन होनानै होबाय। बिथाङा बर' सावथुन मुलुगनि सासे मोजां डाइरेक्टर आरो बिथांनि गोबां सावथुनफोरा बर' सावथुन मुलुगाव सुपार हिट जादों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे बर' देंखो मुलुगनि खौरां लोगोफोर। बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिनि गोदानै ओंखारनो गोनां फागुन दाननि जाय मिउजिक भिडिअ एलबाम थामहिनबा बैसागुनि एलबाम भिडिअ बेखौ थाबैनो रिलिज जासिगोन होननानै फावखुंग्रिया फोसावहरदों। आरो बे एलबामखौ डिराज प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय जादों आरो बे एलबामाव सन्जिब एक्टरखौबो नुनो मोनगोन होननानै बिथाङा फोसावहरदों। आरो थाबैनो रिलिज जागोन आरो रिलिज जायोबा बयखौबो नायनो थाखाय बिथाङा गुरै खावलायहरदों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे ससियेल मिडियानि खौराङाव। दिनै बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारिनि जोनोम सान एबा बार्थडे। बे सानखौ बिथां गेमस्रि दैमारिया साफ्रोमबो गावनि अनसियारिफोरनिसिम फोसावहरदों आरो बिथांनिसिम जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बिथांखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो बिथांनि अनसियारिफोरा बिथांनो जोनोम साननि गाहाम हामलायनायखौ हरदों। आंनिफ्रायबो बिथांनिसिम जोनोम साननि गाहाम हामलायनाय आरो बार्थडे उइसखौ खालामहरनाय जाबाय। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। जोंनि गेजेराव सुबुं गोमानाय आरो मानसि गोमानायनि खौराङा सानफ्रामबो गोसारबाय थायो। बेबायदिनो मोनसे खौराङा गोसारदोंमोन आरो बे खौरांखौ फोसावदोंमोन बड'लेण्ड बुब्लि रादाबा। कनेस्वर दैमारि बिथांनि गोमानाय खौरांखौ बड'लेण्ड बुब्लि रादाबा माखासे सान सिगां फोसावदोंमोन आरो बे फोसावनाय लेखायैनो माखासे साननि उनाव दिनै फिन बिथां कनेस्वर दैमारिखौ मोननो हाबाय होननानै बड'लेण्ड बुब्लि रादाब बिजोङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावहरदों। दानिया फैबावदो लोगोफोर गुबुन मोनसे ससियेल मिडियानि खौराङाव। भारतारि फुटबल हान्जानि थाखाय जोबोद दुखुनि खौरां लोगोफोर। जों बयबो मिथिखायो दासान्दि भारतारि फुटबल हान्जाया इन्टारनेशनेल फ्रेन्डलि मेच गेलेगासिनो दङ आरो बे मेचफोराव भारतारि फुटबल हान्जाया जेनगासिनो दङ। मैयाबो बेबायदिनो मोनसे मेचआ दुबाइआव जादोंमोन आरो भारतारि फुटबल हान्जाया इउनाइटेड आरब एमिरेट्सनि हेंथायै गेलेदोंमोन आरो बे गेलेनायाव भारतारि फुटबल हान्जाया इउनाइटेड आरब एमिरेट्सनि आखायाव 6 गलाव जेननो गोनां जादोंमोन आरो बेयो जों भारतारि फुटबल हान्जानि थाखाय जोबोरैनो दुखुनि खौरां। दानिया फैदो लोगोफोर जोबथा आपडेटआव। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों हामला खालामदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि जुदि BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया गोदानै जोनोम मोननाय उदखारि हानजाफोरजों सोमोन्दो एबा लोब्बा लाखियोब्ला बिथांखौ जेलाव सोनाय जागोन आरो NIA नायबिजिरनायबो जागोन होननानै बुंदों। बेराफारसेथिं बे बाथ्रानि सायाव हाग्रामा महिलारियाबो रिएक्सन होदों। बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खेरेब खालामा होननानै बुंदों आरो बिथांखौ गियाबो होननानै बुंदों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया अजद होबावदों दि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्लाबो बिथांखौ जेलाव सोनो थाखाय सान हर नाजागासिनो दं। बिनि थाखाय BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिया न'आव थाङाखै एबा न'आव थाया होननानै फोसावदों। आरो बेराफारसेथिं दासान्दि नुनो मोनदों दि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव गोख्रों हामला गाग्लोबलायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना जुदि रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक होदो आरो कमेन्टआव फोरमायदो माबायदि मोनखो। लोगोसे दासिमबो जुदि आंनि बे बड' SM आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो। आरो जोबथियाव मोनसे आर'ज लोगोफोर, नोंथांमोना जुदि खन्थाइ फरायनाय, शायरि फरायनाय, गोदै रैसुमै देंखोनि खन्थाइ फरायनाय खोनासंनो गोसो दङब्ला सनार शायरि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो खोनासंनो हागोन। आं बे भिडिअनि डिसक्रिपसन लिंकआवबो होनानै होबाय, नोंथांमोना चेक खालामहैदो। गोजोन्थों।
नागिरदोंमोन ना आं नोंखौ मोजांबो मोननो मोनला। आं नोंनि अननायखौ लुबैयो नाथाय नों आंनो मा होयो दुखुल'सो होयो।